Hello logofer, good morning. Logofer दिनै आरो फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दा आं मा मावनाय जायो बेखौनो देखायलांसै लोगोफोर। जेरावबो बेरायनायबो जाया नालाय आं दा लाफा ओंख्रि संनो नागिरदों, लाफा मैद्रु। ओमफ्राय नैबे फारसेथिं ओंखाम जानबाय। नै सारायाबो दुंबाय। लोगोफोर ओंखामा मोनबाय आंना। ओंख्रिया मोनबाय, संनोसै आं दाना। नै लोगोफोर जि बुरजा जि सुनांगौ, बाल्थिंसे होनानै फुजा होनो नागिरदों नालाय आं दाहाय जि सुनोसै आरो दा न' लिरबावनांगौसो। नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ। लोगोफोर नै आं दा जिखौ सुखांबाय, मेंलायलायबाय सुनानै। दाना दुगैखांबाय, देलायखांबाय, ओमफ्राय ओंखाम जानोसै। नै ओंखाम जाखांबाय, ओमफ्राय दिपकमोननि स्कुलाव थांसै दाना। लोगोफोर स्कुलनिफ्राय फैबाय। दिपक, ओइ दिपक, नायनोब्रा नोंखौ। हाय गाइस, हाय लोगोफोर, नायहैलाय। आंग्राया ओमफ्राय फैबाय, जाबाय दाउ बासा ओरै मासे हांसो गहोदों बेनो। न'खौ लिरखांबाय आङो, ओंखाम संग्राखौबो लिरखांबाय, गेस सौखा एरि सुनोसै दाना। सुनानै दुगैनोसै, फुजानि खामानि मावनोसै एबार। लोगोफोर नायलांबाय थादो। लोगोफोर खामानिया आंना दा जोबस्रांबाय। दुगैखांनानै दा नै बाथौ एरि लिरनोसै, फुजानि खामानि मावनोसै एबार। नायलांबाय थादो लोगोफोर।